सारनिसिम साबायखर आरो नैबे अफ्रि दैमारि इउटुब चेनेल बिगोमानिसिम साबायखर जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे जोङो नैबे जुथुमनायनि खारना जाहैबाय जोंनि नैबे गथ'फोर माने पेन्चाक सिलाट होनो जोंनि एकाडेमिनि नामा पेन्चाक सिलाट चापागुरि पेन्चाक सिलाट एकाडेमि। दा बेवहाय जोङो माने बेवहाय ट्रेनिं लाबाय थायो माने गथ'फोरखौ फोरोंनाय जायो बेवहाय। पेन्चाक सिलाटआ जाहैबाय मोनसे इन्डोनेसियान मार्शेल आर्ट। बेखौ गोबाङानो बहुतानो मिथिया, खिन्थु आङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै आङो दासिम फोरोंबोगासिनो बेवहाय। जोंनि चापागुरि नैबे लावजिपारा दगलपारानि गेलेग्रा फोथाराव आङो बेवहाय मंगलबार, बिस्थिबार आरो सनिबार दिनाव आं बेयाव फोरोङो आरो बेरेंगावआव समबार, बुधबार आरो माबायाव शुक्रबाराव आङो बेरेंगाव हास्रावबारियाव फोरोङो। दा मोननै एकाडेमि आंनि आन्दाराव सोलिगासिनो। ओमफ्राय बेवहाय गोबां गथ'फोर सोलोंनाय दङ, सोरबा सोरबा माखासे गोदान दं, माखासे गोजाम दङ। बांसिनानो सोरबा सोरबा नेसनेलसिम थांबाय, खेल' इन्डियाआवबो गेलेनाय दङ उन्दैसाफोर आरो नेसनेलावबो मेडेलिस्ट मोननाय दङ बेवहाय। आरो माने नेसनेल गेम्ससिमबो थांबाय, खिन्थु जोङो ससेयाव अबथुराया जादों सासे गथ'आ माने जोंनाव सिनियर गैया नालाय गथ'फोर बिराद खम। सिनियरा जोंनिफ्राय सासेल' दैथायहरनो हादोंमोन, बिथाङा माने सेलेक्सनावहाय थालांदों आरो ना। नङाबा जोङो दिनै नेसनेल गेम 37आव जोंना पेन्चाक सिलाटआ इनक्लुड जादों। बावहाय गेलेनानै नै दा आसाम गभर्नमेन्टनि आन्दारावहाय दा 6 जन जोंना पेन्चाक सिलाट अल आसामनिफ्राय मोनबोदोंमोन मेडेल। बिथांमोना गासिबो दिनै जब मोननो हाबाय। दाख्लैसो जोंहा माबा आसामनि CM सारानो निजे गावनि आखाइजों एपइन्टमेन्ट लेटार रानबाय। थिग बिदिनो जोङो गथ'फोरखौ फोरोंनानै माने थुलुंगानाय लोगोसे गथ'फोरा लेखाजों लोगोसे गावनि देहाखौ थागत माने सक्ति माने फिटनेस आरो लोगोसे मेन्टेलिटि स्ट्रंनि थाखाय जोङो फोरोङो। बावहाय माने सेल्फ डिफेन्सबो फोरोङो जोङो। आरो जोंनियावहाय दा माने बावहाय टेन्डिं होनो, टेन्डिंआनि फाइट, ओमफ्राय थुंगल दं, थुंगला खाथा, ओमफ्राय बिदिनो रिगु दं, रिगुआबो माने जावजा गेलेनाय, आरो गान्दा दङ, गान्दायाबो जावजा माने सिखा लावथिजों गेलेयो। थ' बिदिनो आरो मोनसे आर्टिस्टिक दंबावो, बियो सल' होनो, बियो सिखाजों दिन्थिनाय जायो। माने जोङो बेखौ जों फोरोंनाय जायो आरोखि दासिम बेवहाय। दा जोंनि गथ'फ्रा जोंनि नैबावहाय सोलोंनानै बहुतानो दा मोजां मोनदों गथ'फ्रा। दा गथ'फोरनावबो सोंनो हागोन माखासे गथ'फोरनाव। आरो लोगोसे जोङो नैबावहाय दिनै निउसनि मिडियानि जारि खोन्थानाय जाहैबाय, जोङो बावहाय फोरोङो होननानै पेन्चाक सिलाट होनबा मानसिया बहुतानो मिथिया। पेन्चाक सिलाटआ मोनसे इन्डोनेसियान मार्शेल आर्ट। जोंनावहाय माने गुबुनफोरबायदि बेवहाय बेलनि आपरेसन होनाय जाया जों। मान्थलि बिमा बिफाया जोंहा गथ'फोरनि थाखाय बेलनि थाखाय दस्रा इभेन्ट खेलाफ्राव गेलेयोबा नों मासाव 3000आथ' माने 3 मासजों 3000आनोसो थाङो आरोखि। फरिखा लानाय जायो बिसोरो, ट्रेनिं लानानै बिसोरो माने बेल होयो। गुबुन इभेन्टखौ आं बुंला, जोंनियावहाय बिदि प्रमट खालामा आरोखि। जोंनाव बेल गैया, बेला जास्ट सोलोंनायबाबो बे माने हवाइट बेलानो। ओमफ्राय जों मास्टार जानो हायोबा येल' बेल, अरेन्ज बेल गानो। थ' बेबायदि हिसाबै आरो जोंनावहाय दा जायनो गेलेनानै फैयो मेडेलिस्ट हिसाबैसो जोंखौ फेमास जायो। बिनि दारैनो जोंनि लामाखौ गाव गावनो बासिनानै लानो हायो आरोखि। दा दिनै स्टुडेन्टआथ' बिराद बुरजामोन, माने हास्रावबारियावबो 50 एबाबमोन, ओमफ्राय बेयावबोथ' 50 एबाबमोन। नाथाय माने मा बुंबावनांगौ, माने दुखुनि बाथ्रा, माने खननैसो गेमाव थांबाथाय गथ' गथाया माने फैसा खरसा जायो होननानै गार्जेनफ्रा हरनो साना। थ' मानो हरनो साना बेखौथ' आं मिथिला। माने फैसा खरसा जानायाथ' नोङो जाखागोनखा, बे इन्डिभिजुवेल। दा नोङो दा खेला फिसाखौ गेलेनो थाखाय माने फैसा गारग्रोखानांगोन। नेक्स्टआव नोङो नेसनेल इन्टारनेसनेल गेलेबा नोंना बे फैसाया अट'मेटिक गभर्नमेन्टनिफ्रायनो मोनगोन जोङो। दा जेरै फैगासिनो जोंहा इयुथ अलिम्पिक जागोन गुवाहाटियाव, गुवाहाटियाव नङा, माबायावसो लानो खोथा, डिब्रुगड़आव। इयुथ अलिम्पिकआ जेब्ला गेलेगोन जोंनि नैबे गथ'फ्रानो गेलेगोन। दा बेनि थाखाय जों दानिफ्रायनो प्रिपेरेसन जागासिनो आरोखि बेबायदि। जरहाट, महाराष्ट्र, मणिपुर, धेमाजि, बड'लेण्ड, फार्स्ट बोसोर।